खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 सेप्तेम्बर 2020 बिस्थिबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसाम पुलिसनि एसआइ साख्रिनि गुबै दायनिगिरि आजिरा लानाय डिआइजि पिके दुत्तुखौ पुलिसफोरा नागिरनाय अपारेसन खालामगासिनो दङ। दाहालागै मानसिखौ मोनबायबो जानो हागौ। डिआइजि पिके दुत्तुआनो एसआइ साख्रिनि जाथायनि गुबै दायनिगिरि। पिके दुत्तुखौ पुलिसफ्रा हमनानै बा खानानै आयेननि बायदि साजा होगोन होननानैबो बुंनाय जादों। लोगोसे किसान मजदुर कमिटिया दिनै अमृतसराव ट्रेन लामायाव जथेनानै ट्रेन होबथानाय हाबाफारि लानानै आबादारिफोरनि गोदान बिलनि बेरेखा धरनायाव जिरायदों। 24 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम बिथांमोना धरना खालामगोन होननानै बुंनाय जादों। आबादारिफोरनि गोदान बिलखौ लानानै जोंनि बे भारतनि गोबां मानसिफ्रानो मोजां मोनाखै। गुबुन फारसेथिं आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तुरुन गगैखौ गोब्राब लोमजानायनि थाखाय आइसिइउआव थिसननाय जाबाय। बिथाङा लोमजाबाय थानाया गोबावानो जाबायमोन। दा बेनिखायनो बिथांखौ दिनै आइसिइउआव दोननांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादा आसाम बिसायख'थि आय'गखौ खावलायदों। माने जोंनि बे बर' थुनलाइ आफाद गैया होमब्ला बिथांमोना जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खालामनांगौ होननानै बिसायख'थि आय'गखौ गुरैयै खावलायदों। दा मा जायो नायनोसै। लोगोसे पद्मश्री बान्था मोनगिरि निउक्लियारनि साइन्टिस्ट बिथां शेखर बासुआ कलकातानि गंसे प्राइभेट हस्पिटालाव कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। बिथांनि बैसोआ 68 बोसोरल'मोन। बिथाङा निउक्लियारनि स्पेसियेल साइन्टिस्टमोन। बिथाङा लोगोसे पद्मश्री बान्थाबो मोननो हादोंमोन। बिथाङा नाथाय दिनै थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय बिहारनि बारग' डिजिपि गुप्तेश्वर पान्डेआ डिजिपि मासिनिफ्राय आजिरा लाखांनायनि उनाव बिथाङा पलिटिक्सआव जयेन जागोन होनना बुंनानै लादों। बिथाङा सुशांत सिंह राजपुतनि केसखौबो नोजोर होदोंमोन आरो खामानिबो मावदोंमोन। नाथाय बिथाङा दाखालि बावै आजिरा लाबाय आरो दा बिथाङा पलिटिक्सआव हाबसिगोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बेंगालरनि सानै पुलिसाव खामानि मावग्राया ड्राग्सनि केसनि थाखाय सासपेन्ड खालामजाबाय। बे केसखौ सिसिबिआ नायदोंमोन। सिसिबि माने सेन्ट्रेल क्राइम ब्रान्च। बिथांमोना नायगासिनो दंमोन बे केसखौ। बेहायनो बेंगालरनि सानै पुलिसाव खामानि मावग्राया सासपेन्ड खालामजानांगौ जाबाय। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव सिकिउरिटि फर्स हान्जाजों टेररिस्टफोरजों गावलायनाय जाथाय जानायाव सासे टेररिस्टआ गुलि गावजानानै थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय नेपाल हादोराव बांग्रिंजों सिलिंखार जाजानाय न' बां फरायसालिफोरखौ लुफिननो थाखाय बा कन्स्ट्राक्सन खालामफिननो थाखाय जोंनि बे हादोरनिफ्राय 96 कौटि रां दैथायहरनाय जाबाय। आरो बेखिनि फैसाया नेपाल हादोराव थांनानै 154 कौटि रां जाहैयो। जोबोर मोजां खौरां। जोंनि बे हादोरनिफ्राय नेपाल हादोरखौ मदद खालामहरदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै 86,508 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेनिनो 1,129 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।